खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि चेनेलाव फिन आरो बरनायना लाफिनदों। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना थांनानै लाना फैखाबाय। आंखौ दानस'ब्लाबो आङो UPPL नो भट होआ। UPPL, BJP आरो AJP नो आङो माब्लाबा भट होनाय नङा, आंखौ दानस'ब्लाबो। बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना मिथिनो थांगासिनो दङ। जे दिनै बिथाङा मा होननानै बुंदों UPPL नो भट होआ। अब्ला बिथाङा सोरनो होगोन? BPF नो भट होगोन। अब्ला नोंथांमोना फिल खालामबानो जाबाय बिथाङा सोर। बिथाङा जेनेबा सासे जानो हागौ बे ब्रादाराबो UPPL नि दैदेनगिरि नङा, बा बिथाङा UPPL गभर्नमेन्टखौ मोजां मोना, बिथाङा UPPL नि मावनाय दांनायनि सायाव माने मोजां मोना। स' बेनिखायनो बिथाङा UPPL नो भट होआ होननानै बुंदों। नो मेटार नङा होमबा? बिथाङा जेनेबा गावहा जुदि एके पार्टिनो जुदि होआबा सोरनोथो होनो, नङा होमबा? बाहाय मानो दानस'नांगौनि मा दरखार दं? रावबो दानस'आ बे आरो। दा नोंथांमोना आं कमेन्टखौ स्क्रिनाव होनानै होनि ससे। नोंथांमोना स्क्रिनाव होनायखौ नायबानो जाबाय बे आरो। दा बे ब्रादारा माने बिदि बुंहरदों आरो। स' फंबाय देख, नोंथाङा आंनि देरसिनानो जा बा दुइसिनानो जा, भट होनो मोन्थाया बयहाबो दङ। आरो आं रावखौबो माबा खालामाखै दि आङो प्रेसार खालामाखै आरो टर्चार खालामाखै आरो आं उमुकनो हो होननानै नोंथांमोनखौ आं जिबनावबो खावलायाखै। अब्ला नोंथांमोना मिथिखानांगौ, नोंथाङा बुजिनांगौ कि बे बिटिआर इनफ'जिटिभ चेनेलनि इउटुबारा मा बाथ्रा बुंदों, नङा होमबा? आङो दिनै बुंदों देरहासिगोन होननानै। सोर देरहासिगोन बे बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों। खाफाल गोनां होननानै। बे आं सानै केन्डिडेटनि माने पिक्सार होदों। बे जाहैबाय मा जयन्त बसुमतारी सार आरो खाम्फा बसुमतारी सार। बिथांमोना जाहैबाय मा बिटिआरनिनो मोनफा मोनफा आनसलिक दल। बे हिसाबै रायजो राजाफोरा बिथांमोनखौ अनसायो। बिथांमोना रायजो राजाजों खाथि खाला थानानै सोमोन्दो लाखिनानै खामानि मावो। बे हिसाबै बिथांमोनहा बे खामानिखौ बुंबाय। दिनैनि थारिखआव नोंथाङा सोरनो भट होयो भट होआ बे नोंनि खोथा। खारन रायजो राजाफ्रा बा नोंथांमोन बायदि गोबां रायजो राजाफोर दं, बिथांमोना सोरबा UPPL नो भट होगोन, सोरबा BPF नो भट होगोन, बे आरोना। बा आंबो सोरबा सासेनो भट होगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा, आङो मैया जेनोखि दानि थासारि ट्रेन्डिं जेनोखि थासारि सोलिगासिनो दङ, स' बै ट्रेन्डिं थासारिफोरखौ नायनानैसो आङो बुंदों कि एबाराव माने जयन्त बसुमतारीया देरहागोनना बे रोखा जाबाय। मानोना आं थांनाय समनिखौबो नायदों, बै समाव जेनेबा इउजि ब्रह्मआ गेलेदोंमोन, बे नबखमाया देरहानानै इउजि ब्रह्मआ सेकेन्डआव थादोंमोन। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। आरो बै समाव सरकाराव गैयामोन। दिनैनि थारिखआव सरकारावबो फैबाय आरो बेजों लोगोसे दिनै BJP आबो एलायन्स जाबाय, AJP आबो एलायन्स जाबाय। थ' मोनथाम दल दिनै बिथांमोना एकगत जानानै दिनै इलेक्सन गेलेनो फैबाय। दा बेनि बेलायाव नोंथांमोना अबा फिल खालामबानो जाबाय। दिनै बे फंबायनि बुंनायाबो गाज्रि नङा, नङा होमबा? फंबायनि बुंनायाबो गाज्रि नङा। आंखौ दानस'बाबो माने UPPL नो भट होआ होननाय बाथ्राया, नोंथाङा BPF नि वार्कारखाबा बा नोंथाङा जुदि BPF खौनो जुदि मोजां मोनोबा नोंथाङा होखागोन। नोंखौलाय आरो सोर दानस'नो, दानस'आ। बा सोरबा सासे UPPL नि दैदेनगिरिखौ नोङो जुदि BPF नो भट होनांगौ, BPF नो भट होनांगौ होनोब्लालाय बे UPPL नि दैदेनगिरिया भट होगोन नामा? बेबोथ' होनखागोन ना, नों बायदि बेबो होनगोन आंखौ दानस'ब्लाबो आङो BPF नो भट होआ होननानै बिथाङाबोथ' होनगोन ना। बाथ्राया बे आरो लोगोफोर। दा बेवहाय इसां इमसनेलि जानानै कमेन्ट लिरनांगौनि दरखार गैया। नोंथांमोनहा राजनितिकआव बांद्राय गोथौयै हाबबाय, बेनिखायनो नोंथांमोना दिनै इमसनेलि बाथ्रा बुंबाय, इमसनेलि कमेन्टफोरखौ लिरबाय। दा नोंथाङा सानस्लाबा हसिया रागनि सुक्तियाव दोहौखौ लानानै नोंथाङा दिनै बाथ्राफोरखौ बुंबाय। नाथाय बै इउटुबारा माबायदि माने मोनदांनानै फिल खालामनानै भिडिअफोरखौ बानायदों, बेखौ नोंहा बेखौ सानस्लाबनोबो हानाय सम गैला। बेबो जाहैबाय अके, बे जाहैबाय मा थासारिनिनो दाय, रावनिबो दाय नङा, नोंनिबो दाय नङा, आंनिबो दाय नङा, सोरनिबाबो दाय नङा। नाथाय आं बेखौनो बुंगोन, जोंनि गेजेराव राजखान्थिया UPPL बो थानांगौ, माबाबो थानांगौ, BPF बो थानांगौ। मानोना मोनसे जुदि ओनसोलाव जुदि राजखान्थि जुदि माबाया एबा मोनसे रायजोआव जुदि बा मोनसे जोंनि दा काउन्सिल BDC काउन्सिलाव जुदि मोनसेल' सिंगल जुदि पलिटिकेल पार्टि थायोब्ला, अब्ला सोर मावदों, मा गाज्रि मावदों, मा गाज्रि मावाखै, सोर जेनेबा कमप्लेन खालामगोन दाना, सोर नायगोन? बे जायोना मोनसे बाथ्रा। स' बिनिखाय आङो नोंथांमोननि गेजेराव बुंदों, दानि थासारिफोरखौ नायनानै माने दिनै जानो हागौ गोबां मानसिफोर दिनै आंनो फन हरो, फनजों कन्टेक्ट खालामो, बिथांमोना सोंहरो, ओमफ्राय सोरबा मोजां जादों बुंहरो, गोबां बुंहरो,
WhatsApp कमेन्ट हरो आं बेफोरखौ लानानै आं दिनैसिम भिडिअ बानाया ओमफ्राय नोंनिखौ मोननानै आं दा इन्टारेस्ट मोनदों आरो माने मानो होनना इन्टारेस्ट मोनदों होनना बुङोबा आं दहायनो होनखाबाय BPF नि सापर्टारा आखाइ दानस'नानै होबाबो UPPनो भट होखाया बे सैथो बाथ्रा बा UPPनि दैदेनगिरिफ्राबो नोङो BPF नो भट होनांगौबाबो होखाया बा नों सासे साधारन सुबुं जानो हागौ नाथाय नों दिनैसो भट होआ होनो हागौ नाथाय नेक्स्ट टार्मसआव जुदि UPPआ जुदि फिन आरो सरकार फैफिनोबा नै 2025 आव होमबा नों बे समाव मा खालामनो नों दिनैसो नों गोरा बाथ्रा बुंदों नाथाय बै समावथ' नों बुंनो हाला ना बाथ्राया बिदि जानानै थागासिनो नोंथांमोना नायबाय जाबाय दानि जुदि MPP देरहालांबानो MP देरहालांनायनि उनावनो बेसेबां दोहौ जागोन मानसिफ्रा बे आरोना बांसिन मानसियानो सरकारजों थायो आं बेखौसो बुंदों सरकारजों मानो थायो सरकारजों थायोबा सुबिदाफोर मोनो एसे एनैब्लाबो फिसा फिसौ सुबिदा मोनो दा बेफोरबायदि सुबिदा मोननायनि थाखायनो बिथांमोना सरकारजों थायो दा बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होदों बे आरो बाथ्राया स' नों आखाइ दानस'नांगौ दानस'नाङा नोंनि खोथा नोंखौ दानस'नोबो थिना रावबो नोंखौ दानस'नोबो थिना नोंखौ बुथारनोबो थिना नों आं थैगोन दा सोरबा सोरबा बिदिनो इमसनेल लानानै ओरैबायदि होनो जे UPPआ जुदि देरहायोब्ला आं गावखौ बुथारना लागोन होनग्रा मानसिबो दङ बा BPFआ देरहायोब्ला आं गावखौ बुथारना लागोन होनग्रा मानसिबो दं जोंनि समाजाव बा बेफोरबायदि मा दखान दं बुंनो राजनितिनि थाखाय नोङो जुदि गावखौ बुथारना लानांगौ माने नोंहा इसिबां इमसन जालाबायदों ना नोंहा दिनै राजनितियाव थानानै क्ररपति खामायदों ना लाख थाखा जादों ना नोंनि न'खर संसार मोजां जादों नोंथांखौ सानना नायाखै नों इमसनेल जाबाय नों बांद्राय हाबबाय एब्राप्टलि हाबबाय नों राजनितियाव नोङो एब्राप्टलि जाबाय एक्सट्रिमलि जाबाय नोङो स' बेनिखायनो नोंनि मोनदांथिफ्रा साननायफ्रा माबा बारा जाबाय गावखौ कन्ट्रल खालामनो हायि जाबाय दा बेफोरबायदि बांद्राय गावखौ कन्ट्रल खालामनो हायि जायोब्ला हयथ' नोङो मालाबा सुइसाइडबो खालामनांगौ जाना फैनो हागोन दा बेफोर खामानिखौ मावनो नाङा मानोना राजनितिया मोनसे गेमसो बेयो मोनसे फुटबल गेम जाय हान्जाया साबसिन गेलेनो हागोन जाय हान्जाया साबसिन मोजां माने गेलेनाय फालिफोरजों मोजां सोमोन्दो लाखिगोन बे हान्जायानो देरहागोन बे आरो बाथ्राया आं बेखौसो फोरमायदों बे आरो आंहा बिदि उनाव दरखार गैया आरो आं खावलायनो अननानै फंबाय जायोबा बा आदा जायोबाबो बेफोरबायदि इमसनेल लानो नाङा राजनितियाव नोंथाङा दैदेनगिरि जाबाबो जा खिन्थु बेफोरबायदि इमसनेल जानो नाङा आंनिफ्राय खावलायबाय आरो थेंक इउ